नै दा बियो जोंनि थाग्रा न'मोन गासिबो लोमजोबबाय बियो जोंनि थाग्रा बिथामोन आरो बे मोसौ गलि बेबो लोमना थाबाय नै बे माइ गायनाय फोथारमोन गासिबो लोमजोबबाय मा खालामनो गायनाय माइयाबो गासिबो माने दमस जालांजोबबाय याव माइ गायजोबदोंमोन गासिबो दै लोमजोबबाय नायनो हागोन रायजो राजा नोंथांमोना जाय जाय BM सोदोब चेनेल नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोना नुगोन जे जोंनो 2 नं उत्तर बल्टी ब्रेकेटाव लिरो दलगाव गासिबो माने गायग्रा हामोन बियो दा दै लोमजोबबाय माइ गायनाय जोबमोन दा दैजोंनो नुला आरो गोबां अखानि गेजेरजों दै देरबोदोंमोन नै बियो माइ गायनाय गोजामोन दा माइखौनो नुनो मोनला नायनो हागोन नोंथांमोना नायनै बेयाव माइ गायोमोन दा दै जोबसै मानगोनां BM सोदोब चेनेल नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोन दा जों गामिया जाहैबाय 2 नं उत्तर बल्टी दलगाव जिल्लाया जाहैबाय चिरां बिटिसिआ गोग्लैयो सुबाइजार जों गामियाव ओरैबायदि दैबाना जादों दि दा मोसौ थानो मानसि थानो माने ओरैबायदि सुबिदा गैला दै देरजोबबाय माखासे गायग्रा हाफ्राबो खहा जाजोबबाय आरो नै बेथ' माइ गायग्रा दुब्लिमोन गासिबो दिमोल जाजोबबाय दैजोंनो गासिबो माने खोबजालांजोबबाय नायनो हागोन नोंथांमोना नै बियो ओरै गासिबो माइ गायग्रा फोथारमोन मा खालामनो दा दैयानो गासिखौबो नस्थ' खालामलांजोबबाय दा बेखायनो रायजो राजा नोंथांमोननिसिम गुरै खावलायहरनाय जायोदि नोंथांमोननि गेजेरजों मोनसे हेफाजाब मोनगोन नामा साननानै आं मानगोनां आदा प्रकाशखौ भिडिअ खालामनो खावलायहरनाय जादों दा भिडिअखौ नायदो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन BM सोदोब चेनेल नायनो मोजां मोनग्रा नोंथांमोन दा बे भिडिअनि गेजेरजों खावलायहरनाय जायोदि गासिबो जों गामियाव दैबाना जानाय नैबेबायदि खहा जालांबाय नै आरो बेल' नङा दंबावो आरो गुबुनाव हरबावगोन भिडिअखौ दा आंनि भिडिअआ बेखिनियानोसै गोजोन्थों खुलुमबाय मानगोनां BM सोदोब चेनेल नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोन जों गामिया जाहैबाय 2 नं उत्तर बल्टी ब्रेकेटाव लिरो दलगाव मा खालामनो गोबां अखा हानायनि गेजेरजों जों गामिनियाव बिराद दिनै दैबाना जादों बेखायनो आदा प्रकाशखौ भिडिअ खालामनो थाखाय आं बे खावलायहरबाय दे आदाया माने मोजाङै फोरमायना होदोदि जों गामियाव ओरैबायदि बाना जादों नोंथांमोना नायनो हागोन नै माने लोमजोबबाय आरो न'खौनो गासिबो दा थानो हायि बायदि नायदो उसुंसिम सफैबाय नै खुरखाजोबबायबो माने उसुंसिम फैसिगोन नैबे दाउ गग्रा
गामिया जोंना 2 नं उत्तर बल्दी दलगाव डिस्ट्रिक्टआ चिरां 20 डिस्ट्रिक्टआ गोग्लैयो सुबाइजार नै दा सिलासिम सफैजोबबाय खामसालि गाखोहां जाबाय न'आ माखासे खुरखानानै बायजोबबाय दा बेखिनियानोसै आरो